बोथोरनि आगोलनो जों सोसननो हागोन। बे हिसाबै फारि फारि जोंनि गोरोबथाखौ मावफुंनायनि हाबाफारियाबो जाफुंलांबाय थादों। बिनि थाखायनो बे बारनि जि जथुम्मा बेयो जारिमिनारि आरो जाफुंसार जथुम्मा जागोन आरो दतमानि जथुम्माखौ जोङो अरायबो गोसोआव लाखिनो गोनां जागोन। सार 120 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव माबा मिजिं थिगोन नामा? दा आङो बाहेरायाव दङ, आं पार्लियामेन्टनि सिङावबो गैया, खिन्थु बे फैनायनि लामायाव दङ। एसे सानसे साननै लेट जायो बे आलादा बाथ्रा। बे अलरेडि बेखौ बे बिलखौ लाबोनाय आरो पास खालामनायनि थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावगासिनो। एबसु सार जिहेतु नैबे जथुम्मायावनो निउ बडि फर्मेसन खालामनो थांगासिनो दं, नोंथाङा माबायदि मिजिं? निउ बडि खालामनाया दा गासिबो एबसुनि मेम्बारफोरनि सायाव, बिथांमोननो आं हगारनानै होगोन। आङो दा एबसुखौ नागारनाया बुंनो थाङोबा 2002 मायथाइनिफ्राय नागारदों। 2002 माने दा बेसेबां बोसोर जाखो? थ' इसां बोसोरनि उनाव एबसुनि सिङाव बडि दानायखौ लानानै आङो खर' सानांगौबा खबर लाबाय थानांगोन आं साना। एबसुनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि मेसिउर, इयुननि थाखाय मा जागोन बिथाङा थिग डिसिसन लागोन। बेल'नो एबसुआ एबसुनि केरेक्टारखौ हमथानानै लांबाय थानांगौ जाथिनि सार्थआवनो। बेयो मालाबा समाव राजनितिनि खामानि मावनाङोबाबो फरायसा आफाद आरो एबसुनि जे संग्रामि चरित्र, बे संग्रामि चरित्रआव इनायनि हेंथायै बाथ्रा बुंनाय एबा जोंनि मोन्थाइनि सायाव बाथ्रा बुंनाय, बे केरेक्टारफोरा ओंखारलांबाय थागोन होननानैनो आंहा फोथायनाय दं। आरो बेबायदि थांबाय थाबानो जोंहा हारियाबो खुनु खैफोद जानाय नङा। बोथोरनि आगोलनो जों सोसननो हागोन। बे हिसाबै फारि फारि जोंनि गोरोबथाखौ मावफुंनायनि हाबाफारियाबो जाफुंलांबाय थादों। बिनि थाखायनो बे बारनि जि जथुम्मा बेयो जारिमिनारि आरो जाफुंसार जथुम्मा जागोन आरो दतमानि जथुम्माखौ जोङो अरायबो गोसोआव लाखिनो गोनां जागोन। सार 120 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव माबा मिजिं थिगोन नामा? दा आङो बाहेरायाव दङ, आं पार्लियामेन्टनि सिङावबो गैया, खिन्थु बे फैनायनि लामायाव दङ। एसे सानसे साननै लेट जायो बे आलादा बाथ्रा। बे अलरेडि बेखौ बे बिलखौ लाबोनाय आरो पास खालामनायनि थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावगासिनो। एबसु सार जिहेतु नैबे जथुम्मायावनो निउ बडि फर्मेसन खालामनो थांगासिनो दं, नोंथाङा माबायदि मिजिं? निउ बडि खालामनाया दा गासिबो एबसुनि मेम्बारफोरनि सायाव, बिथांमोननो आं हगारनानै होगोन। आङो दा एबसुखौ नागारनाया बुंनो थाङोबा 2002 मायथाइनिफ्राय नागारदों। 2002 माने दा बेसेबां बोसोर जाखो? थ' इसां बोसोरनि उनाव एबसुनि सिङाव बडि दानायखौ लानानै आङो खर' सानांगौबा खबर लाबाय थानांगोन आं साना। एबसुनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि मेसिउर, इयुननि थाखाय मा जागोन बिथाङा थिग डिसिसन लागोन। बेल'नो एबसुआ एबसुनि केरेक्टारखौ हमथानानै लांबाय थानांगौ जाथिनि सार्थआवनो। बेयो मालाबा समाव राजनितिनि खामानि मावनाङोबाबो फरायसा आफाद आरो एबसुनि जे संग्रामि चरित्र, बे संग्रामि चरित्रआव इनायनि हेंथायै बाथ्रा बुंनाय एबा जोंनि मोन्थाइनि सायाव बाथ्रा बुंनाय, बे केरेक्टारफोरा ओंखारलांबाय थागोन होननानैनो आंहा फोथायनाय दं। आरो बेबायदि थांबाय थाबानो जोंहा हारियाबो खुनु खैफोद जानाय नङा।